Hey everyone, welcome back to my YouTube channel. खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो आंनि चेनेलाव बरायबाय. So दिनैनि vlogआनो जाहैबाय get ready with me for a flight. So yes guys, दिनै आं नोंथांमोननो फ्लाइटआव थांनायनि सिगां मा खालामो, आं माबोरै रेडि जानानै फ्लाइटआव थाङो बेखौ दिनै नोंथांमोनजों शेयार खालामगोन. So नोंथांमोना आंनि vlogखौ जोबजासिम नायबाय थाबानो जाबाय. So फुङावनो सिखारनानै न'नि जा फिसा फिनला खामानि थायो, न' सिबनाय, मानाय, बिसना फाहामनाय माने बेफोरखौ गासैखौबो खालामस्रांजोब्बाय. ओमफ्राय बेखौ vlogआव shoot खालामनाय जायासै आरोना, because उनावसो सानबाय जे दिनै आं vlog shoot खालामगोन होननानै. ओमफ्राय दुगैनानै स्र' जाबाय. ओमफ्राय दायो फुंनि 8 something जागासिनो. ओमफ्राय 10:30 आव आंना बेसाव रिपर्टिं आरोना, दिल्लीनि जा जोंना इन्डिग'नि अफिस 10:30 आव आङो सहैनांगौ. ओमफ्राय 9:30 आव आंना केबा सफैगोन, 9:30 9:40 सोआव. ओमफ्राय दिनै 1 hour प्रायर रेडि जागासिनो आं, बिकज आं नोंथांमोननि थाखाय ब्लग शुट खालामदों. नोंथांमोनाथ' बयबो मिथिखायो आंनि हेक्टिक शेड्यूल, लाइक जेबो टाइमिं गैया. मालाबा फुङाव थांनांगौ, मालाबा हराव थांनांगौ, मालाबा हराव फैयो, मालाबा फुङाव फैयो, मालाबा सानाव थाङो, सानाव फैयो, जेबो टाइमिं गैया आरोना. अड टाइमिंसआव आंना फ्लाइट्स थायो. ओमफ्राय माने मिनिमाम रेस्ट मोनो, समटाइम्स रेस्ट बाराबो मोनो. बाट बेफोरनि गेजेराव आं आंनि सेल्फ केयारखौनो बावलांजोबो आरोना. लाइक स्किन केयार खालामनांगौ बा हेयार केयार खालामनांगौ, गावनि देहाखौनो केयार लानांगौ मानांगौ सब बावजोबो. बेफोर रिजननि थाखायनो आंनो बिराद स्किन प्रब्लेम जाहोलांगासिनोमोन आरोना, लासै लासैयै. लाइक बिराद ड्राइ जालांदोंमोन स्किना, ओमफ्राय डार्क स्पट्स फैहांदोंमोन. बाट आं रियलाइज खालामबाय जे आङो आंनि स्किनखौ केयार खालामनांगोन होननानै. ओमफ्राय एक्सटार्नेलि जे सांखिनि केयार खालामा मानो, इन्टारनेलि खालामनायाबो बिराद इम्परटेन्ट आरोना. मा निउट्रिसन लानांगौ, मा डाइट फल' खालामनांगौ, गासिबो बिराद इम्परटेन्ट. स' बेफोरखौ नायनानैनो आं मोनसे प्रडाक्ट पारचेज खालामदों. स' गाइस, बियो जा प्रडाक्ट बेखौ आङो लास्ट 6 monthsनिफ्रायनो इउज खालामबोगासिनो आरोना. ओमफ्राय बे दा बिहरनायाबो हाफ जोबबावबायसो. मा प्रडाक्ट नोंथांमोना नायदो. बे प्रडाक्टआनो जाहैबाय HK Vitalsनि स्किन रेडियेन्स कलाजेन. ओमफ्राय बेखौ नोंथांमोना फोनलायनांगौ दरखार गैया आरोना, खस्थ' खालामलायनाङा. बेखौ जास्ट दैयाव गलायनानै लोंनांगौ. ओमफ्राय बेनि बेनिफिट्सआ मा, बेखौ माबोरै कनजिउम खालामो बेखौ आं दा नोंथांमोननो दिन्थिलांगोन. स' लेट्स प्रिपेयार दिस फार्स्ट, ओमफ्राय लोंनानै दिन्थिगोन नोंथांमोननो. स' नै आंनि ड्रिंकआबो रेडि जाबाय. ओमफ्राय बिनि बेस्ट पार्टआनो जाहैबाय बेयाव एडेड सुगार गैया. लोगोसे बियो अरेन्ज फ्लेभारनि, जायनि जाहोनाव बेखौ लोंनो इजि आरोना. लाइक फ्लेभारजोंनो टेस्ट मोनलाङो नालाय. ओमफ्राय मोजां मोनो लोंनायावबो. स' बे जा HK Vitalsनि स्किन रेडियेन्स कलाजेन ड्रिंक ना, बेयाव भिटामिन C एन्ड भिटामिन E होनाय दङ आरोना, जा जोंनि स्किननि थाखाय बिराद हेल्पफुल. लोगोसे हाइलुरनिक एसिडबो दं, जा जोंनि स्किनखौ ग्लो खालामनो हेल्प खालामो. ओमफ्राय बे जा ड्रिंक ना, बेखौ साननैसो लोंबानो नोंथांमोना गावनि स्किनाव डिफारेन्सखौ मोनगोन आरोना, भिजिबल रिजाल्टखौ मोनगोन. ओमफ्राय युथफुल एन्ड ग्लोइं स्किन मोनगोन नोंथांमोना. इभेन आंनाबो स्किना सिगांनिफ्राय साबसिन जालांदों. ओमफ्राय आंबो माने लास्ट फिउ डेजनिफ्राय बेखौ कनजिउम खालामगासिनो नालाय. ओमफ्राय भिजिबल रिजाल्ट मोनदों आरोना, ग्लो खालामो आरो हेल्प खालामो आरोना बे ड्रिंकआ. स' लेट्स चियार्स. बेखौ इउज खालामनायनिफ्रायनो आं गावनाव बिराद भिजिबल चेन्जेस मोनदों आरोना. आंना आसुगुराबो बिराद मोजां जालांदों, आंनि खानायनि ग्रथआ बिराद मोजां जादों. नोंथांमोना ट्राइ खालामना नायथार, बिकज इट्स रियलि गुड. टेस्ट वाइजबो बिराद मोजां, लोंनोबो मोजां मोनलायो आरोना. अभार स' जुस बायदिसो बिराद मोजां. नोंथांमोनाबो ट्राइ खालामना नायथारबानो जाबाय. ओमफ्राय रिजाल्टखौ थाबैनो नुनो मोनगोन आरोना नोंथांमोना. ओमफ्राय बे जा प्रडाक्ट बिराद हेल्पफुल आरोना, ग्लोइं एन्ड युथफुल स्किननि थाखाय नोंथांमोना ट्राइ खालामना नायबानो जाबाय. लाइक आफ्टर फिउ डेज अनलि नोंथांमोना भिजिबल चेन्जेसखौ नुगोन नोंथांमोननि स्किनाव. माने जेबो हार्मफुल केमिकेल गैया आरोना बेयाव. स' नोंथांमोना बे प्रडाक्टखौ hkvitals.com निफ्राय पारचेज खालामनो हागोन. ओमफ्राय आं नोंथांमोननि थाखाय लिंकखौ डिसक्रिपसनाव होनानै दोनगोन आरोना. ओमफ्राय नोंथांमोना जुदि आंनि कुपन क'डखौ इउज खालामोब्ला नोंथांमोना बेस्ट प्राइसआवनो बे प्रडाक्टखौ पारचेज खालामनो हागोन. आंनि कुपन क'डानो जाहैबाय BORO10, BORO10 केपिटेल बर' ओमफ्राय 10. स' नोंथांमोना आंनि कुपन क'डखौ इउज खालामनो बावनाङा. स' थाबैनो थांनानै पारचेज खालामहैदो. आङो अलमस्ट रेडि. ओमफ्राय मेकआप खालामनायखौ दिन्थिबाय थायासै आरोना, बिकज बेसिक मेकआप आङो सिगांबो शेयार खालामखादों नोंथांमोनजों. ओमफ्राय दायो आं खानायखौ खानोसै. ओमफ्राय
थांनोसै so नोंथांमोना नायलांबाय थादो so guys almost done दायो आङो स्कार्फखौ लानोसै आरोना गोदोनायाव done guys खानायाव आङो माबा मा होनो नेटखौ लागायथ'वाखै लागायगोन दाहाय so नैबे नेटखौ खानायाव just बिदि खालामबानो खानाया सिकिउर जाजोब्बाय आरोना नै so जाजोब्बाय आंना लैनियार्डा आंना मंगलसूत्र so दायो मोनसे लास्ट बुस्थु दंबावो आरोना बे गैयाबा लाइक इन्डिग'नि लुक्सआ इनकमप्लिट गासैबो इन्डियान एयारलाइनाव लाइक जेसांखिनि इन्डियान एयारलाइन दङ एयार इन्डिया जा विस्टारा सरि विस्टारायाथ' गैला विस्टारायाबो एयार इन्डियायावनो मार्जि जाबाय नालाय एयार इन्डिया एक्सप्रेस स्पाइस जेट आकाशा गासैयावबो हेडखौ नोंथांमोना नुनो मोननाय नङा इट्स भेरि इउनिक फर आस अनलि स' इन्डिग'ना दङ आरोना हेडआ बाखि बेलेग इन्डियान एयारलाइनाव गैया स' येस जाबाय रेडि जाखांबाय आरोना अल सेट फर दि फ्लाइट दायो बस थांनांगौ बाखि दं केबखौ नेनोसै आङो ओमफ्राय दिनैनि ब्लगखौ आं बेयावनो फोजोबथ'नोसै थेंक इउ सो माच फर वाचिं माय ब्लग टिल दि एन्ड सी यू इन दि नेक्स्ट ब्लग बाय